दिनै रायजोनि खना खनला आबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आखायाव बनजार लानानै प्ले कार्ड लानानै लोब लोब धरना होदों। नाथाय चिरां जिल्लायाव बे बनजार रेलि लानायाव बाधा एबा हेंथा फैदों। नंगौ, भारतनि बिसायख'थि आय'गआ थांनाय 20 खालाराव डिलिमिटेशन ड्राफ्टखौ फोसावदोंमोन आरो गोदान बियान दाफुंनानै होदोंमोन आरो बेयाव बर' आरो ट्राइबेल हारिखौ सेरखाय बेरखाय बोखावजोबनाय बायदि खालामनाय जादों होननानै आरो उदालगुरि बियाब जानांगौआ दरं लकसभा बियाब खालामनायखौ लानानै बर' हारि नाङैनो गोजोननाय गैयैखौ नुदों आरो उदालगुरि लकसभा बियाब जाथारनांगौखौ लानानै दिनै आसामनि गोबां जिल्लायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बनजार रेलि लानानै उदालगुरि लकसभा बियाब जानांगौ बिटिआरआव गासै 30 एसटि रिजार्भ जानांगौ दाबि दैखांदों। बेबायदिनो चिरां जिल्लायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बनजार रेलि लादोंमोन। बेखौ पुलिस बिफाना एबा चिरां जिल्ला खुंथाया होबथादोंमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बनजार रेलिखौ होबथानो हायाखैसै। बिथांमोना गणतान्त्रिक भाबै रेलिखौ आवगायलाङो। मख'जाथावदि बर' हारिनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो दोलोफोरा खौसेथिनि लामायाव फैबाय आरो बे खौसेथिखौ लानाय बर' हारिखौ खैफोदनिफ्राय बोखांनो खामानि मावनो जानजिर खाफ्राबाय। दिनैनि रेलिखौबो मख'नो नांगोनदि दुलाराय बर' फरायसा आफादा बनजार रेलि दैदेननायाव आबसुल' नङा, गासैबो आफाद दोलो एना एनि जायालासै एबा सानालासै लोब लोब ओंखारबोदों, खौसेयै आगान सुरदों। दिनैनि बे बनजार रेलियाव बिपिएफ, इउपिपिएल, आबसु, बिएसएस बायदि फारागथि लायालासै गासैबो खौसेथि हानजा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला चिरां जिल्लायाव बनजार रेलि लानायखौ पुलिस बिफान एबा चिरां जिल्ला खुंथाया माबोरैहाय रेलिखौ एबा बनजार रेलिखौ होबथादोंमोन जों भिडिअनि गेजेरजों एबा भिजुअलनि गेजेरजों आबुयै मिथिना लानि। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।